खुलुमबाय। आं लखिराम बसुमतारी, गाहाय फोसावदिं नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम। नुनो मोनबाय बिपिएफ दलनि दैदेनगिरि बिथांमोनहा दरं उदालगुरियाव दुर्गादास बर'खौ होदों आरो क'क्राझार समस्तियाव खाम्फा बरगयारिखौ होदों। बे सानै बिजाथिखौ बर' जाथिनि सार्थआव भट होनांगौ आरो बे सानैखौ देरहाहोनानै बर' जाथिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय, बर' जाथिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ जों खावलायगोन। बिपिएफनि बिजाथिफोरखौसो थोंजोङै सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा फोसावदों आरो बे फोसावनायखौ बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फोसावदों होननानै बुंदों। बेखिनि समाव जोंहा बुंनांगौ बाथ्राया बेनो जे दुलाराय बाथौ गौथुमहा मोनसे रिजिड कनस्टिटिउसन दङ। बे कनस्टिटिउसनखौ दहाय लानानैनो थांनाय 2014 मायथाइयाव सिमला हजुआव जालांनाय दुलाराय बाथौ गौथुमनि कनफारेन्सनि गेजेरजों कान्थेश्वर बरगयारि आयंखौ बिदाय होनाय जादोंमोन। थामहिनबा बिथाङा बै समसिमहालागै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारिमोन आरो 2014 मायथाइनिफ्राय बिथांनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारिनि बिबाना थुंगेदों। दिनै फैयै फैयै गोबां बिबानगिरिफोर फैबाय, गोबां गोरों गोराफोर फैबाय, दुलाराय बाथौ गौथुमा गोबां जौगाबाय आरो दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनिनो आंबो सासे गाहाय फोसावदिं नेहाथारि। दा बे बेलायाव जोङो बेखौनो बुंगोन, दिनै दुलाराय बाथौ गौथुमा एजुकेसन सेक्टराव गोबां खामानि मावगासिनो दङ। बर' हारिनि थांनाय थैनाय बे हारिनि धोरोम, आसारखान्थि, राव, थुनलाइ गासैखौबो फोथांनो थाखाय जिर'नि गैयै, हर सान थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ मावनायनि थाखायनो जोंहा दिनै राजखान्थियारि बिथिङाव साननो थाखाय जोंहा समानो गैया। दा बे बेलायाव कान्थेश्वर बरगयारि आयंआ दुलाराय बाथौ गौथुमनि मुं लानानै राजखान्थिनि डायलगखौ बोरै होनो हाखो, बे बयनिबो गेजेराव सोंथि बेरखांदों आरो बेखौ लानानैनो जायफोरा मिन्थियाखै जे कान्थेश्वर बरगयारिया दिनैनि समाव जिल्लानि सोद्रोमा नंगौना नङा, आन्सलिकनि सोद्रोमा नंगौना नङा, बिथाङा प्राइमारि लेभेलनि सोद्रोमा नंगौना नङा, बेखौ मिन्थिया लाबासिनो दुलाराय बाथौ गौथुमखौ सोंखारिदों। प्रमद बर' सार बिथाङाबो मानसि हिसाबै गाज्रि नङा। बिथाङाबो मान सन्मान मोननांगौनि बिबाना दङ होनना आं बिथांमोननि सिगाङाव बुंदों। आं रावखौबो गाज्रि बुङाखै। नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि गोरलै गोसो आरो प्रमद बर' बिथांनि गोरलै जिथु सरकार खुंनाय, बेखौ नुनानै आसाम सरकार आरो दिल्ली सरकारा दिनै बिटिआर एकर्डनि दफाफोरखौनो दिनै सापर्ट खालामाखैसै। नङा होमबा? बिथांनि गोरलै जिखौ बियो सासन खालामनो हायै अबस्थाखौ नुनानै दिनै दिल्ली आरो स्टेटआ बिटिआर एकर्डखौ दिनै सापर्ट खालामाखै। এই নিৰ্বাচনৰ পিছত আৰু নাঙলৰ ছবি লৈ পেলাই নিৰ্বাচন খেলিবলৈ মানুহ ঘৰত গৈ মাতিলেও নাহিব। 17 বছৰৰ লুণ্ঠন, 17 বছৰৰ ঠগ প্ৰবঞ্চনা, দমন নীতি, লুণ্ঠন এইবিলাক মানুহে পাহৰি যোৱা নাই। গতিকে তেখেতসকলে 17 বছৰত ইচ্ছা কৰিলে বিটিআৰত শান্তি কৰিব পাৰিলে হয়, ভাতৃঘাতী সংঘৰ্ষ বন্ধ কৰিব পাৰিলে হয়, জনগোষ্ঠীগত সংঘৰ্ষ বন্ধ কৰিব পাৰিলে হয়, হত্যা হিংসা বন্ধ কৰিব পাৰিলে হয়, শিক্ষাটো ভাল কৰিব পাৰিলেহেঁতেন। আজি আমাৰ দিনত দুবাৰকৈ আমাৰ এটা ডিষ্ট্ৰিক্ট চিৰাঙে মেট্ৰিকত টপ হৈছে। তেখেতসকলৰ দিনতো চবচে লয়েষ্ট আছিলে প্ৰত্যেকটো ডিষ্ট্ৰিক্টে। শিক্ষা দীক্ষা সকলো দিশত আগবাঢ়ি গৈছে। হাজাৰ হাজাৰ ল'ৰা ছোৱালী পুলিচত চাকৰি পাইছে, কোনো ঘোষ দিব লগা হোৱা নাই। ডিফেন্সত চাকৰি পাইছে, হাজাৰ হাজাৰ ল'ৰা ছোৱালী আমাৰ বিটিআৰত চাকৰি পাইছে, কোনো আঠানাও ঘোষ দিব লগা হোৱা নাই। খুটা কম্বলৰ ৰাজনীতি তেখেতসকলে কৰিছিলে, আমি ৰাইজক ডাইৰেক্ট বেনিফিট দিছোঁ, বেনিফিচাৰী স্কিম দিছোঁ আমি ৰাইজক। গতিকে এইবিলাক কথা দেখা পাই পেলাই হাগ্ৰামা মহিলাৰী ভয় খাই গৈছে আৰু তেখেতে আৰু মানে দুদিনমান পিছত দেখিবলৈ পাব তেখেতে নিজে ঘূৰাটো বাদ দিব।
Niña,